खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। रायजोआव दासान्दि थाद'नाय गैयै जुब-जुब अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटी नोगोरा दैबानाजों लोमसावदों। गुवाहाटीनि जायगा जायगा ओनसोलाव जेरै हाथिगाव, पान्जाबारि, सातगाव, रुक्मिणीगाव, खिलपुखुरि, बामुनि मैदाम, चानमारि, उलुबारि, आम्बारि आरो गोबां गुवाहाटीनि ओनसोलफ्राव दैबाना जादों। जायनि जाहोनाव थांलाय फैलाय हान्था मेला खालामनाय स्कुल कलेजाव थांनाय फरायसाफोराबो जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बेफोर दैबाना जानाय ओनसोलफ्राव लामायाव 1 फुटसिम दैया लोमसावदों। गुवाहाटीनि लामाफ्राव दैबाना लोमसावनायनि जाहोनाव गुवाहाटीनि गुबुन गुबुन ओनसोलनि थागिबि सुबुंफ्रा खैफोद गोनाङै हान्थिनो गोनां जादों। रिपर्टनि बादिब्ला रुक्मिणीगावआव दैबानानि थासारिया गाज्रिसिन गोहोम खोख्लैदों, जेराव रुक्मिणी गामिनि लामायाव गारि मटरनि सोलाय एसडीआरएफ हान्जानि नावजों सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामनायखौ नुनो मोननाय जादों। गुवाहाटीनि लाचित नोगोराव गंसे भारा न'आव गावखौ जिउ फोजोबना लानाय थासारियाव सासे आइजोखौ बोखांनो हादों। जिउ खहा जानाय आइजोखौ करिश्मा नाथ होननानै सिनायथिनो हादों। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला करिश्मा नाथआ गुवाहाटीनि गंसे बिउटि पार्लाराव खामानि मावोमोन आरो बियो गोर्बोआव दंमोन होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा। जेराव बेनिखायनो नखरनि सुबुंफोरा सासे गोर्बोआव थानाय आइजोआ माबोरै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो हागौ होननानै फोरमायथिदों। बेखायनो फिसायानो करिश्मा नाथखौ बुथारनायनि सन्देह खालामदों नखरनि सोद्रोमाफ्रा। फिसायनि मुङा मिन्टु दास। दायो मिन्टु दासखौबो पुलिसा हमनानै बे जाथायनि सायाव सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। बिटिआरनि गं 33 फरायसालिमाफ्राव बिजाब होनायाव जाख्ल'नायनि अजद। कक्राझाराव बेनि हेंथायै सोमावसारदों। जाख्ल'नाय आरो जाख्ल'नायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ नायबिजिरनो दाबि खालामदों मन्चुआ। बिथांमोना बे धरना होनाय हाबाफारिनि गेजेरजों फोरमायथिदों दि थांनाय मेनि 14 खालाराव मोनसे लिगेल नटिस भाइरेल जादों, जेराव बे लिगेल नटिसआव गोबां बिटिसिनि पलिटिकेल लिडार्स आरो बिटिसिनि गेदेर अफिसारफोर आरो बाहेरानि पाब्लिसारफोर दं। बिथांमोना बेयाव खामानि मावफैनानै 4 कौटि रां जाख्ल'दों। बे बिटिसि गोरोबथा जानाय समनिफ्राय बयनिख्रुइबो देरसिन जाख्ल'नाय। बे जाख्ल'नायाव सोमोन्दो दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लिबारेशन खगेन-कलिता, बिटिसिनि सेक्रेटारि ज्योति बर्मन, आकाशदीप बिथाङाबो सोमोन्दो दङ। बिथांमोना 5 लाख आरो 60 लाख रांसोनि ब्राइबारि लानानै 500 रांनि बिजाबखौ 15,000 रां लानानै बिटिसि गभर्नमेन्टनो फानदों। बेबादि रां जाख्ल'नाय जों सिगाङाव खोनाफेराखैमोन आरो जोंनि बर' फरायसाफ्रा दिनैसिम एसटि स्कलारशिपखौनो मोनाखै आरो एडमिसननि मुङै गोबां रोजा रां गारनो गोनां जायो। नाथाय 4 कौटि रांखौ स्कलारशिपआव बाहायनायमोनब्ला बेबादि होनो गोनां जानाय नङामोन। बेखायनो जों बेखौ खावलायदों जाहाथे रां जाख्ल'ग्रा सुबुंफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामनो नांगौ आरो बेजों लोगोसे बिथांमोना फोरमायथि बावदों दि बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा मोनसे समाव स्टुडेन्ट इउनियननि लिडारमोन। बिथांखौ जों बै समाव मानिबोदोंमोन, नाथाय दुखुनांथाव सासे स्टुडेन्ट लिडारा दिनै लिडार जाफैनानै इडुकेसन डिपार्टमेन्टखौ गावनो सालायो। नाथाय इडुकेसन डिपार्टमेन्टआवनो बेबादि रां जाख्ल'नाय जानाया जोबोद लाजिनांथाव होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। आरो जुदि जोंनि दाबि खालामनायखौ मानियोब्ला राजा लामायाव रोजा फरायसाफ्रा जयै ओंखारनानै बेनि हेंथायै गोख्रों सोमावसारगोन होननानै बुंथिबावो बनसुनिफ्राय। आगरतलानि जयपुराव साननि समावनो सासे सिखावखौ हमनो हादों गामिनि सुबुंफोरा। जयपुरनि सासे सुबुंनि नखराव हाबनानै दैनि मटर आरो न'नि गोबां मुवा बेसादफोरखौ खावनो नाजाबाय थानाय समावनो गामिनि सुबुंफोरा हमनो हायो। बेनि अनगायैबो गरसक पुलिसआ सासे बिशाल बर' मुंनि सिखावखौ हमदों आरो बिनिफ्राय गंसे खावनाय स्कुटिखौ बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिशाल बर'आ बावैसो सान सिगां गंसे हटेलनिफ्राय स्कुटिखौ खावदोंमोन होननानै पुलिसआ मिथिहोदों। बावैसो सान सिगां काजिरङा दावबायारिफोरनि थाखाय काजिरङा नेशनेल पार्कखौ बन्द' खालामनो थाखाय फोसावनाय जादोंमोन, नाथाय दायो दावबायारिफोरनि थाखाय काजिरङा नेशनेल पार्कखौ खुलिफिननानै होनाय जासिगोन। दायो जायफोर दावबायारि सुबुंफोरा काजिरङायाव दावबायनानै मोजां मोनो बिथांमोना दावबायफिननो हासिगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला फैगौ 30 मेसिम दावबायारिफोरनि थाखाय खुला थागोन काजिरङा नेशनेल पार्कआ। दावबायारिफोर आरो जिब साफारि सन्धानि खावलायनाय बादियै काजिरङा नेशनेल पार्कनि अथ'रिटिआ काजिरङानि गाहाय गेटखौ दावबायारिफोरनि थाखाय 30 मेसिम खुला लाखिनो थांखि लाफिनबाय। मख'नो गोनांदि दैज्लां बोथोर सफैनायखौ नोजोर बोनानै काजिरङा नेशनेल पार्कखौ 19 मेनिफ्राय बन्द' खालामनाय जादोंमोन, नाथाय मिथिनो मोननाय बादिब्ला दायो काजिरङा नेशनेल पार्कनि कहरा, बागरि आरो आगराथलि रेन्जआव जिब साफारि खालामनो हागोन। बरपेटा रडआव सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों पुलिसआ। ओनसोलनि रायजो राजाफोरनि मददजों हमनो हायो बे सानै ड्राग्स फालांगिरिखौ। बे सानै सुबुंजों लोगोसे बिसोरनिफ्राय 7 ग्राम ड्राग्सखौ जब्द' खालामनो हानायजों लोगोसे सानै हमजानाय फालांगिरिखौ मियाजुद्दिन आरो जियारुल इस्लाम होननानै सिनायथि होदों पुलिस बिफाना।
NIA केस नांनानै थानाय सा 35 बारग' एक्स-एनडिपिफोरखौ मैया क'क्राझार जोबथेसालियाव लाबोनाय जाबाय। बेखौ लानानै एक्स-एनडिपिनि सोद्रोमा दानसोरां नार्जारिया फोरमायथिदों दि NIA केस नांनानै थानाय बिथांमोनखौ क'क्राझार जेलाव लाबोनायनि उनाव बिथांमोननि केसआ दायो नायबिजिरनाया जागायसिगोन आरो जों बेखौनो मिजिंथिदों दि जाहाथे एक्स-एनडिपि हिसाबै मोजाङैनो बिथांमोननि केसनि बिजिरनाया जायो आरो बिथांमोना उदां अख्राङाव थाबैनो फैनो हायो बेखौनो जों लुबैयो आरो जों खावलायदों जाहाथे भारत सोरखार आरो आसाम सोरखारा बिथांमोननि केसखौ थाबैनो नायबिजिरनानै फोजोबो बेनि थाखाय जों अरायसम खामानि मावगासिनो दङ होननानै फोरमायथिदों बिथां दानसोरां नार्जारिया। थांनाय माखासे समनिफ्रायनो चिरां आरो बङाइगावआव थानाय इउनिसेक्स सेलुन एन्ड पार्लारनि मुङाव देहा फालांगि खालामनायखौ मिथिनानै चिरां जिल्ला एबसुनि गोख्रों हान्जाया चिरां जिल्ला आरो बङाइगाव मोननै जिल्लानि इउनिसेक्स सेलुन एन्ड पार्लारखौ नायबिजिरनायजों लोगोसे माखासे आइजोफोरखौ हमनानै चिरां पुलिसनि आखायाव गथायो। बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो गाव गावनि राजखान्थि दोलो हान्जाया गाव गावनि दोलोखौ देरहासार खालामनो थाखाय थाद'नाय गैयै खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो मैया गसाइगावनि कासियाबारियाव बिजेपि दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। जेराव बे जानानै थांनाय हाबाफारियाव एमसिएलए राजिब ब्रह्म, क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि बिद्यासागर बसुमतारी आरो नेहाथारि राहुल नार्जारिजों लोगोसे जमदुवार मण्डल बिजेपिनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै सा 300 सुबुंफोरा बिजेपि दोलोआव आखाइ हमफैनायखौ नुनो मोननाय जादों। सनितपुर जिल्ला हग्राजुलि हालामनि हिरिम्बापुर गामिनि थागिबि भबेन बसुमतारीनि बिसि सोमस्रि बसुमतारीया गावनि 8 बोसोर बैसोनि फिसाजोखौ लाफानानै थांनाय 16 मे खालिनिफ्राय न'निफ्राय गोमानानै दङ। बेनिखायनो सोरबाफोर सोमस्रि बसुमतारीखौ नुयोब्ला 8473071771 बे मबाइल नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। रायजोनि गोबां दाब दाब जिल्लाफ्राव जों थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायखौ दासान्दि नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो आरोबाव माखासे जिल्लाफ्राव अखा हागोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। बोथोर बिगियान बिफाना फोसावनाय बादिब्ला गासै मोन 13 जिल्लाफ्राव गोमो गाबनि सांग्रांथि होदों। बे गोमो गाबनि सांग्रांथि होनाय जिल्लाफ्रानो जादों साउथ सालमारा, धुबुरी, क'क्राझार, चिरां, बाक्सा, गवालपारा, नलबारि, कामरुप मेट्र', डिमा हासाव, काछार, श्रीभूमि, हाइलाकान्दि बेफोर जिल्लाफ्राव गोमो गाबनि सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।